50% share আমাক লাগিব last fight nih last fight माबायदि मोनखो सावथुनखौ नायनानै बरिया ना मोजां ना आरो गानखौ नायना माबायदि मोनखो मोजां ना मोजां बरिया वाव हगाराखै होनदों नामा साख्रिखौबो हगाराखै होनदों नामा वा नै ओरैजाय गेट बिलफ्रा हाला हाला खालायनिबो आयौ ओरैबायदि बिहिरलै बायदिबो ओरैबायदि बिहिर लागाव बुथिबजोब ओरैनो मुभि जागासिनो दङ साइलागा मानि दा गानजायैनि सिगां ओरैनो स' देखायदों आरोना बरिं जायो आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ जोंना थामाम ओंखारखाबाय नै रायजोफोर रबि नार्जारि बिथांनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनाय थैसाम 2 सावथुनखौ जोंनि गामि खाथिनि जायनारि होननाय मोनसे गामियाव जों थैसाम 2 सावथुनखौ जों दा नायनो ओंखारदों दा गामिनि मानसिफोर दा हाला हाला लैहोर लैहोर थांबाय माखासे आवगायलांबाय सोरबा गारिजों सोरबा थाबायनानै आवगायलांबाय आरोना नै आयौ जोंना सावथुन नायग्राफ्रा नै नायदो बारा फकास जायासै आरोना नै नुवाखै लागाव नै नानि मोनलाय आबुनि जरा दाख्लै खाना नायबावसै आयौ डाबल नायखायो नायबाबो आं नायखायाखै औ माबा थैसाम सुनो गायनारियाव लाबोदों औ बेखौ जों नायसिगोन आरो दा बिराद बुरजा थै गलायनायल' थै गलायनाय नुदों टेलारावथ' आदा मोनहाबो बाइकजों जिंसा बाइकजों दे बरिया ना औ सापर्ट होलायनांगौ नङा होमबा आच्छा गोजोननाय थाबाय दे आदा मोनहा दा बाइकजों नायसिगोन बिसोरो आवगोलाय माबायदि इन्टारेस्ट लांथिया पार्टि नायखानोसै आरो नङा वाव तामाम हिट लांथिया नै गासिबो बे आखाइजोंनो बेनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगौ वाव नै फैला जोब्बाय रायजोफोर आरो बेफोरबायदि थैसाम 2 नायग्राफ्रा जोंना थैसाम 2 वाव नै गारिजों होंगो वाव थुगोर लांथिया नङा बुजि बिदि गोरलै वाव पुलिस खारनायनि बडिनो खामान्डोनि नङा खामान्डोनि लांथिया लागाव रायजोफोर फाइनालि दायो नै थैसाम 2 दिन्थिनाय जायगायाव सफैबाय आरोना जों दायो ओमफ्राय नै लागाव ओरैजाय तामाम मानसि हाबगासिनो दायो होंगो दोंगो नै दखानावबो होंगो दोंगो ओरैजाय नै एकदमबारे बिराद बिहिर जाना दङ दा तामाम मानसि रायजो राजाफोर फैदों आरोना नायनो थाखाय नै गारिजों होंगो दोंगो वाव नै जोंना बिएन बड'आ इउटुबाराबो जोंना सफैदों माबायदि मोनदों नै गोसोखौ मोजां मोनदों नायनायसै औ मा गान होनना बुंदों एसे रायजोफोर खिथाहरदो थैसाम सुनो आच्छा सोरनि डिरेक्सन बियो रबि नार्जारि ना हाइलाइट जाखायो नङा होमबा बिनिया गाना बरिया गोदोनिफ्रायनो नायबोदां फिल्मावथ' डेन्जारमोन ओमफ्रायनो फसायबोखादां बेखौ बरिया ना औ दामनायबो सुनायबो दङ नङा नायसिना औ नै दखाना ओरैबादि आरोना रायजोफोर नै मा दखानदार बिथाङा नै जोंना मा मोनो खिथाहरदो रायजोफोरनो गासिबो गारदावनाय गैया गैथ'आ दङ दरा गारदावनाया नै ओरैबादि मा जानो गोसो नै दावदैया तामाम मल एवदों नै मा जानो गोसो मोनजोबगोन वाव बरिया हांसो बिसिबां टिकेटालाय 50नि माबसे मोनगोन मोनब्रै दं खेलाया मोनब्रैबो गेलेनो मोनगोन बोरमा खेला दं वाव नैबे बिथाङा लाबाय नै जाखागोन मा नाम्बार होनो मोरो नै बबे नाम्बारा 1165 रायजोफोर नै जाबा मोनजागोन जोङो नङा औ जायो औ जाखायो पाक्का 100% बरिया 3332 335 औ 3337 औ 3339 111 होनोलै 111 3117 औ 3115 3113 लादो बरिया बेखौ लाबाय लाबाय रायजोफोर लाबाय आदा सल्ट'बा लांथिया बरिया मोदांलाबायब्रा ना जोनायफ्राव नङा लागावनाय टिकेटा ओरैबायदि गिदारिं बेसेबांनो टिकेटा 100नो 100 बय जिराय मोनगोन सियार दं सियार बा 100 सियार बा जाहैदों नै जोंना टिकेट काउन्टारा माबायदि चेक खालामगासिनो वाव
हगारखाया होनदों नामा साख्रिबो हगाराखै होनदों नामा वा नै ओरैजाय गेटबिनफ्रा हाला हाला खामानिबो हगारखाया होनदों नामा र' नायगोरनै नै ओरैबायदि जायगाया नै ओरैनो मुभि जागासिनो दङ साइलागाम माने दा गानजायैनि सिगां ओरैनो स' देखायदों आरोना बरिं जायो नालाय नै बेहाय पाब्लिकफ्रा रायजोफ्रा सियार जिराय मोनदों आरोना नै दा बुथिं जाजोब्बाय सियारा नै ओरैबायदि दा ओरैनो साइलागाम जागासिनो दं आरोना रायजोफोर सावथुन जाथ'वाखै जोंना दा टाइम जानाय लोगो लोगो थैसाम 2खौ दिन्थिनाय जागोन दा ओरैबायदि मानसि जाबाय नै दा रायजोफोर सियारानो जोबजोब्बाय माथो बथिब ओरैबायदि मानसि फैगासिनो दं नै रायजोफोर ओरैबायदि नायग्राफ्रा फैदों आरोना रायजोफोर मैसो गारमा जानोसै आरोना रायजोफोर नै मैसो गारमा नाम्बाराथ' देखायबाय थैसाम 2नि नाम्बारा स' होबाय आरोना देखायबाय आरोना ओमफ्राय नै जों दा बाहेरायाव दं आरो मोनजायो नै जोंना नै बाबुआ फिसाला जायो आरोना सोमोन्दोआव नै दावदै जाहोनो नागिरबाय मैसो गारमायावबो नै बायना होबाय बाबुआ नै बायना होदों बे बाबुआ फिसालासो जायो सोमोन्दोआव दावदै मोनबाय दावदै हेल' गाइस न' लाथ'लाय मैसो गारमाया लाथ' मैसो गारमा जानो दावदै मोनजाबाय दावदै बिनि उननिया बाबुनि उननिया आरोना मोनजाबाय आं रायजोफोर जानोसै आं दाबो बरियानो लागाय नै बोरमा खासि माइरिबो नै बोरमा खासि लागाय नै बोरमा खासि लागाय बोरमा खासि लागाव बोरमा खासि हांसोनिया थांबाय ना ओमफ्राय दाउला खासिनि थांबाय ओमफ्राय मासेया मामोनलाय माबा जो खासिनिबो थांबाय एबारना बोरमानि आं फिदोंबाय नै लास्ट डिजिटआ 4 जाबाय 1 सेकेन्ड नै फार्स्ट डिजिट बे 1 बाव नाम्बार 4 आयो 1 जाबाय नै वाव नै नायदो नांबाय अ गैया सोर मोनखो मोनबाय नंगौ जाबाय दे होमबालाय कंग्रेसुलेसन जाबायबा कंग्रेसुलेसन नै हेन्डसेक नैबे आदाया ओमफ्राय नै मा मोनखो मिथिला दे आयौ ओरैबायदि बिहिरलै नै एरिबो ओरैबायदि बिहिर लागाव बथिबजोब 100 थाखानि स्टार होदों नै ओरैबायदि बिहिर दायो फाइनालि रायजोफोर एडभार्टाइज जाबाय आरोना अक्षय कुमार मोननि एडभार्टाइज जादों दायो नाम्बार फैसिगोन आरोना थैसाम 2खौ माने श' खालामबाय ओमफ्राय दा एडभार्टाइज जादों अक्षय कुमार मोननि दायो नाम्बार होबाय नै थैसाम 2 जाबाय नै रायजोफोर दायो ओमफ्राय नै मानसिफोरा ओरैबायदि बिहिर जाजोब्बाय आरोना नै फुल स्टेजआ ओरैबायदि गिदिरखा नै थैसाम 2 देखायबाय नै थैसाम 2 बिनि नङा होमबा हाइलाइट जाहैबाय ना गाना बरियानो ओमफ्राय दा इन्टारभेल जाबाय आरोना दा मानसिफ्रा हासुहैला जोब्बाय बाहेरायाव हासुनाय जिरु माबा होदों आरोना जिरुन होदों ओमफ्राय जों दा लास्टआव जिरायना दं जोंहाथ' ओंखारा जै जों हाबबाथाय जों ओंखारखाया बाहेरायाव ओमफ्राय दा नै इन्टारभेल जादों औ नै सिक्रिन नागिरनो हवाइट जाना दंथ'यो दा मानसिफोर हासुहैसां नुदोंना बाहेरायाव थांजोबदों ओरै दं नै ओरैजाय दामब्राफोर मेरला दं 100 थाखा टिकेटनि स्टाराव मोनलायबावो माथो गोमखानालाय जों फार्स्टआव जिराया मालाबा जों लास्टआव जिरायखायो ओरै जों ओरै लिडार जाहैबाय नालाय बरिया लास्ट फाइट
नायजोबनायनि मिलननै जोबनाय मिलनाव रायजोफ्रा ओंखारजोब्बाय नै जोब्बाय दे जोब्बाय औ माबायदि मोनखो सावथुनखौ नायनानै बरिया ना मादै माबायदि मोनखो गानखौ नायनानै मोजां ना बरिया नै तामाम रायजोफोर ओंखारजोब्बाय नै आरे गानखौ नायना माबायदि मोनखो मोजां ना मोजां बरिया ओइ आब' गानखौ नायना माबायदि मोनखो मोजां ना माबायदि मानै मोजां जोब ना दे ओरैनो हरदो नै गानखौ नायना माबायदि मोनखो एसे खिथाहरदो दे माबायदि मोनखो खिथाहरदो रायजोफोरनो मोजां मोनदों दा फाइनालि रायजोफोर सावथुन नायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दायो जोब्बाय जोंना थैसाम 2 बे सावथुना दायो जोब्बाय ओमफ्राय गोबां रायजो राजाफ्रानो अनसायदों आरोना बिराद मोजाङानो जादों होननानै ओमफ्राय दायो मोजाङानो जोंबो नायदों आरोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदों ओमफ्राय भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननि सेयार खालामनो हायासै मानो होनबा भिडिअखौ माने क्लिप खालामनो हाया नालाय बेनि थाखायनो दायो जों सावथुनखौ नायनानै मोजां मोनबाय आरोना बिराद मोजां जोंनाव साब्रै सासे बिदाया माबोरै खांनांगौ माबोरै फेदेरनांगौ माबोरै जोथोन लानांगौ बेनि फारसे बेहाय दा थैसाम सावथुननि गेजेरजों बे फोरमायनाय जादों आरोना ओमफ्राय दा थांनोसै न' फारसे आवगायलांनोसै मोजाङानो जादों बरिया सुपार हाइलाइट आरोना मोजाङानो नांदों थैसाम 2 सावथुना मोजाङानो जादों आरोना फैगौ अब्ला थांनोसै दिनै भिडिअ दिखिनायावनो जाबाय रायजोफोर एकथा 13 थैसाम 2 सावथुना जोंना देखाय नै दा एकथा 13 जोबदों आरोना मुभिया बेसेबां गोलाव मोननाय मथा मथि 2.5 घन्टासो जागौमोन खोमा नङा होमबा 2.5 घन्टा जायो 2.5 घन्टासो जागौमोन खोमा 10टानिफ्राय देखायदों नालाय सोर औ 10 13निफ्राय देखायदों 10 13निफ्राय देखायनानै आयौ 1 13सिम ओमफ्राय 0नि एसे लादों आरोना हाफ फिल्माव इन्टारभेलाव 5 मिनिट आरो 10 मिनिटनि गेजेराव हाला रायजोफोरनो जोंना थैसाम 2 सावथुन नायनो फैग्राफ्रा रायजो राजाफ्रा ओरै फैगासिनो लागाव गारिजों माइरिबो बिरजोबो जोंना थाबायनानै इन्जय ओरै फैगासिनो बाव नै हाला थौगोदो उन्दुगोदो